हेलो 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 हेलो। हेलो हेलो। आंनि बे नायदो नै जोंहानि मोसायोमोन बलद नै दुब्लिया जोंहाना नै सेयार खालामना होदो सोर दं। आजा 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 जोंहाना मोसौआ नै कौन है साथ में लाइक करो आयौ नायदो नै जोंहानि मोसौआ बलद ओइ प्लिज सापर्ट गोसोनि दाव दाबां बेखौ बेयाव दोनसां हेलौ हेलौ सोर सोर दं साबसक्राइब प्लिज शेयार खालाम र' मसुनो र' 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 बै मासे दंबावोसो दोस्लायनाय सेयार खालाम बयबो मोसौ बोरमा दाउ अमा नायनायानोसै है ब्लेक आजा आजा कौन है साथ में
Halo. Aza. Salah ke ah. Hah. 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 Hei. Hei. Nah, मेरी हाजू. Ah. Hei. Deh, jat. 32 share kelam. Bye. Kelam. Ah. Komenan saya nama lagi. Halo. Nih, masual dengan anak. Kitna में लगा इसको